Nung thong ba lấy hai cái đấy có thể nói chuyện cho đi phải đến đâu đi phải chứ nó chắc chắn còn đâu nó có bằng lê nó mặc xuống đây chết đi nó mặc xuống đây lê hay tòng này chắc đây nó nó hầm bay thì nên giờ final match thằng nào thằng này đôi đi đi pokha này cho nên team player đó nóซึ่งthằng này match sẽ 7 तारिख ने होते चीनी मो खेलानो जों संसाय फेमाने बेले दुखित चीनारो मा दुखिनि बागै जों चीनी खेलाते जे लेरनो जों मा दगाने फेमा हमो जों दा वाथन सिगनो फाइट हा आवन बागै जों दाखिनो दवै जों चीन खेलानो फाइनल मैच मथना बागै थां दङ ओंखाय अ फाइनल खेला फाइमा द फाइनल बागै नावनो जतना बेलाखे हामबाय तै चीनो खेला जों 7 तारिख हने जों जे आसो दिन थुं फेमाने चीनी कमिटिनि तरफ होते जों बल फानोमा खाना जोंनि जायफोर मा खाना खायफाना जोंनाव नाखादि खायफाना दिनै फाइनाल मेचआ जाहाथे जों जे थां लाइथामोन मेचआ जे गाहामखौ थुंखामा हैगोन ना गागमम फाइनाल मेचआव दुइटा मेच दुइटा टीमनो थमां आसा खालायो बै जों जे कमिटि दङबा आं गाहामखौ नायखलायाखै जों मो फाइनाल मेचना बायरि रखना बागै कबक जागो बै आबान लोगो आं कयनाय दिनै सिगारिबारि आमफ्राय दिनै दाखवाखरा बै बचिनि साबेसा सरनबारिनि जोङो YPM नि पार्किं पेसेन्ट जोंनि दाखौ पर्सनल देरगां कयनाय बदिनि सिगाबरे आमचायो असुदिन जाबर खेलारो बै चलि फेमानि आबन तिनि पाइथाक दिन फाइनल मैच अ मैच ब थाय थि कक साइना बागै बनां याफै दान के सिनेमा सारे आनि सिनेमा हकाय ओ आमचानि ना आरो सबित देबरमा आंगरो क्रिकेट मो टुर्नामेन्ट चलथाने अर्नि कासे कमिटिनि मेम्बर बेलाय बेलाय हामबाय जतनो तिनि सिनि सिगाबारि आमचायो कायसा सिगाबारि आमचे बेनो तिदुलजाक कायसा सिनि क्रिकेट टुर्नामेन्ट जों प्रति बोसोर न खलायो गाय मो बोसोरबो खलाया तिनि पाइथांनि दिन तिनि सिनो पाइथांनि दिनो जे दुइटा टीम थंनायाव टीमनि बुमं कायसा अंके मेलकाबारि कायसा सिगाबारि बखौनो बिसिङाव जों कम्पिटिसन नाय तिनि मो क्रिकेट गाय सुनो तिनि इरो रिंखा बेलाय बेलाय हामबाय मो टीम रंनो सुनो रिंमा बगै आं लगि दङ सिनि सिगाबारि आमचानि सिनि चेयरमैन ब्रह्मगोनां सिनि शान्तिमय देबरमा आं लगि दङ सिनि ससियेल एक्टिविस्ट साबित देबरमा यांगा दङ सिनि कमिटिनि प्रेसिडेन्ट मामा बंकिम आं लगि दङ सिनि कमिटिनि सेक्रेटारि ब्रह्मगोनां सबित देबरमा गे सिनि म नाहारमं मनो जे जों खेला दुरानि बिसिंथि जों जुदि खुरुङै दंखाय जों खेला दुरानि बिसिंथि बा जों केरियास नामै मानो गाबोन लगे प्लास दाबोदि अनेक नुखा जों जे बाक्सा जे सिगला यंग जेनेरेशनाव गोबां मा खेला दुरा बै चालुय फेक जाना माने ड्राग्स रक आमपि हैरो गोबां मा एडिक्ट थामायखा इंगे बंनो मोटिवेट खेना बगै जों म खेला टुर्नामेन्ट संजामानि इंगे खाखायो तिनि जे टीम बरक थुमै फाय जे फाइनाल काफायखा बरक खननो गाहाम ग्रन थुंथुन थुंमान बिसिंथि बना कायसा टीम कप्लायनाय कायसा टीम हायनाय आबो तो कक्रि जेबरा गाहाम ग्रंगाय थुंलायतुन आसुनो बंनो ककसाना मुसुंगो बेले बेले